लोगोफोर दिनै माहाय न'नि खामानि मावनोसै आरो बे जानायाथ' मोजाङै जादों बिदिथ' नांखाया बे फान्थाव मुखाया नांदोंमोन स्टार्टिंआव खिन्थु मुख्राया जालाङो आरो जों बुथिसेसो मोनजादों बेनिफ्राय गासैबो मुख्राया जालांबाय बेनिखाय बेखौ बेयाव बानलुबो दङ बानलुआ मोजाङै जाबाय थादों बेनिखाय बेखौ थिखांना होनोसै बायसा मोन्दों आरो बे आरो नांला बायसा मोन्दों बे बिबारा बारदोंबाबो बे थाया आरो फिथाइया थाया बेनिखाय बेखौ थिखांना होनोसै Ando bitonga mai space montang bibara ini kai space monakai montang bara pantau bila ditanakai ini kai ke dimna ber bihar singai thaba mai bara gan bisa montang ini banlone bipangka जोङो 6 months जाबाय बायनाया जाबाय थादों बेनिफ्राय बे कन्टिनिउअसलि नांबाय थादों सब लेथ्रा जाना दङ सोना दोनसै जोंनि टायरनि पिट विन्टाराव जों बेयाव होनोसै बिबा मा बिफां वाटारमेलनसो ना जोगोनारसो मिथिया आरो जिबाबो बेयाव होबाय रे जाबा जाबाय जायाबा गैला आरो ओरैनो सिनारि बिसा आरो मोनजानायनिथ' आसाबो खालामाखै आरो मा बानायगासिनो दिनै दिनै नैबे पालेंजों ओमफ्राय बेवहाय दाउ बेदर बानायगोन पालेंजों दाउ बेदर दालि हिमाचलाव मा होनो पालेंजों मा होनो बोरमा बेदर खात्तामि बोरमा बेदर जायो बिसोर गोखै होयो एमाजननिफ्राय फैबाय बे बाइकनि कभार आगोलनि बाइकखौ पुरा सिटफोरखौ लकडाउनाव थाबाय थानायावनो मोख्राया जाना होबाय ओमफ्राय दा बे बाइक कभारखौनो अर्डार खालामदों आरो बाइकखौ खोबना दोननाय खालामगोन आरो बेनिफ्राय मुख्राया जाना एसे जानो नोंथाङा जादोंमोन बावै 889 बिसोर लगायना फैगोन दिनै बाइकखौ फोगारनानै बेयाव खोबना दोनफैनोसै नङाबा मुख्राया आरो माला जायो मिथिया मोनसे सेटखौथ' जानो हाबाय मुख्राया बिराद मुख्रा दङ इयाव मुख्रानि थाखाय जों फान्थाव मुखिखौबो जानो मोनासै बारा दा मुख्राया बाइकनि सेटखौबो जानो हाबाय मुख्रायानो सब एकदम भेजाल खालामो बेयाव उपाय गैला बेसरा मोना जानो मोना ना बेनिखाय सब खालामबाय थायो आरो बिदि मोजाङानो क्वालिटिया मोजां जोंनि अफिसनिफ्राय दासो मेसेज फैदों आरो बसनि जोंनि अफिसाव सोरबा पजिटिभ मोनदांदों बेनिखाय मा होनो 1 तारिख 2 तारिख अफिसाव पुरा सेनिटाइजेसन खालामगोन आरो अफिसाव थांना होनानै मेसेज हरदों आरो बसआ मिथिया सोरनिबा जादों दा मिथिया आरो बहुत बेलेग बेलेग जायगानिफ्राय मानसि फैबाय थायोना अफिसाव दाख्लै गम मोनगोन ओरैनो खोनादों आरो सासे अफिसारा जादों होननानै सिनियर अफिसारा जादों होननानै दाबो कनफार्म जायाखै कनफार्म जाबा गम मोनगोन गावनो बे टाइमसिम जोङो वर्क फ्रम हम खालामनांगोन आरो दाथ' वर्क फ्रम हम खालामबाय थादोंमोन बेनिफ्राय जोङो 4th लकडाउननि स्टार्टिंनिफ्राय जोङो अल्टारनेट डे अफिसाव थांबाय थादोंमोन आरो सानसे गारनानै सानसे 50% स्टेगार्ड विनाराव दाथ' बिदि पजिटिभ मोनदोंबा मिथिया आरो मालासिम अफिसखौ बियो वर्क फ्रम हम खालामबाय थानांगोन आरो बेयाव खानानै बेहाय लेखा जोबोद खानानै थिखना होयो गारिखौबो माहाय साफा खालामनांगोन बहुत लेथ्रा जादों दा
साननैसो अफ थाबानो दिल्लीयाव बिराद लेथ्रा जायो बिराद डास्ट जोङो बेनिफ्राय अखाबो हादों आरो लेथ्रा जादों माहाय साफा खालामनानै खोबना दोननोसै दाथ' अफिसाव थांनो नाङा साननैसो बेनिफ्राय खोबनानै दोननोसै आरो बाइकखौ एसे फुगारनानै खोबना दोनगोन आरो फुरा सिटफोरखौ जालांबाय मुख्राया नुवाखै सिटफोरखौ सब जालांदों मुख्राया जोंना ओंखामा मोनबायनो सानसुनि दा जानोसै उखैबाय दिनै आं संदोंमोन दिनै पालकजों पालेंजों माबा दाउ बेदरनि एसे रोसि बायदि लाखिदों आरो ग्रेभि गोथाव जायो बिदि बायदि ओमफ्राय आरो सिम्पोल दालि बेनो आरो जोंनि दिनैनि लान्चआ दा जोङो जानोसै लोगोफोर बिदि खालामगासिनो बिनि भिडिअखौ मोनसिगोन आरो दिनै बे भिडिअनि उनाव फैगोन आरो रेकर्डिं खालामबाय थानाय जोंना ओंखाम जानाया 2 घन्टासो जाबाय सानसुनि दा जोङो कफि लोंगोन आरो ग्रिन कफि बे गाइखेरजों लोंग्रा कफिया नङा दे ग्रिन कफि जोङो माने ओंखाम जाखांनायनि उनाव कफि लोङो आरो 2 घन्टासोनि उनाव दा जों जि कफि लोङोना बिदि आरो कफि ग्रिन कफि बिन्स पाउडार नैबे बे कफिया मोजांथार जों खमसे खम बेखौ लास्ट इयार 2019नि जुलाइनिफ्रायनो जोङो बे कफिखौ लोंदों आरो मोजां जायो लोगोसे माने बडिखौबो एसे रिलेक्स फिल खालामो बेनो लोगोफोर जोंना बेनो ग्रिन कफिया आं मिन्टारनिफ्राय मोनसे केपि अर्डार होदोंमोन गरम जाबायना बेहाय दिनाव ओंखायनो बे कुर्ता बेफोर गानबाय थानाय बिराद गरम नाङो न'आव गाननो मोजां बेफोरो कम्फर्टेबल ना बेफोरो गरमाव दहायनिफ्रायनो भिडिअ एडिटिं खालामबाय थादोंमोन आरो दासो जोबबाय जोंनि भिडिअफोरखौ बेनि थाखाय एसेनोसै आरो जोङो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो नोंथांमोनखौ बाय बाय